ভণ্টি অলপ কিবা এটা দি যাওক খাবা কাৰণে পইচাই নাই খুচরা নাই 5 টকা হলেও দি যাওক বাইদেউ খুচরা নাই মানুহগিল খান পইচা থাকিলেও নেদে খুচরা থাকিলেও নাই বুলি কয় এই বুঢ়া মানুহটোক কাম কৰিও খাবা নোৱাৰো 1 টকাও নেদে মানুহগিলাই কিনো কৰিম দে আৰু কপাল খানে ফুটা এই মাইকীটো পিন্ধা উৰাটো মস্ত ফিট ফাট খুচরা নহ'ব যা পইচা থাকিলেও নেদে এই থাকা গিলখান বেছি লেভেল দেখায় 1 টাকা পইচা নহ'ব 5 টাকা পইচা নহ'ব 10 টাকাও আছে নেদে হে ভগৱান ঈশ্বৰ এটা কথা ইটাহে মন কৰছো ইটাহে মনত পৰি কিনে লক্ষ্য কৰিলো মই এই চলিটো দেখোন আমাৰ ৰণীৰ এই আইৰাখী নেদেখি দেখা পাইছো মই আমাৰ আইৰাখী এনে পাইছো দেখোন এই ঈশ্বৰ আল্লাহ হয় না কি এইটো আইৰাখী আমাৰ ৰণীৰ আপিটো হে হয়ে থাকে ড্ৰেছো পিন্ধা নাই সেই ড্ৰেছে এই ঈশ্বৰ হয়ে ঐ ক'ত গেলে মাইকীটো হে ভগৱান আমাৰ ৰণী পাগলা হৈ যাব ইতা ঐ ভণ্টি ক'ত গেলে এই টি দেখা হেন পাইছিলো ক'ত হেৰাই থাকিল দেখোন সেই চলিটো আমাৰ হে ভণ্টি চুৰ আমাৰ চলিটো চুৰ কৰি লৈ গেল আনাই অব थांनो नागिरदों थांनि र' बै सानाव दावदै नागिरदों आङो सोरनो मा लाना थांनो नागिरदों नोंलाय अबाव थांनो नागिरदों मा लादों बे टिफिनावलाय ज'गाव मा लादों बे नानै माबा दादै जांग्रायावनो सुप बानायना लानो थांनो नागिरदों आङो बे मदारुखौलाय मा लाना थांनो नागिरदों नोंसोरलाय बेफोरखौलाय लाब गैया बेफोर मानसिखौ नायनानै आरो बे मानसियाबो थिग नंखाया केरेक्टाराबो गाज्रिसो खामोनो बेनिखायनो हिनजावाबो गुबुन हौवाजों खारसनलांदोंमोननो मोजां नंखायानो नोंहालाय बे मानसिनियावलाय मानो थांनो नागिरदों हारसिंनो मायबा खालायजाबा मोनथिगोन र' नोङो केरेक्टार आखल गाज्रिखानो बे हौवाया मायबा खालायजागोन र' नोङो मोनथिखा मा खालायनो बेलाय आने बेयो बेमारि मानसि बिसिनायावनो गोलैना थाखायो आरो बेबायदि गाज्रि नङाना मानसिया गाज्रि नङा माथो मदारु हिनजाव फाग्लासो मोनो मानसियालाय बेमारिबाबो गाज्रिसोखानो मानसिया बेसे बुङो मानसिफोरा नोंबो बेखौसो मोन्दों सोरबा हौवा मानसिखौ एंगारहरनो हायामोन नोंलाय सिख्ला मानसि जानानैलाय बेनावलाय बदनाम बसिनि बिनि न'आवलाय मानो फैनांगौ जाखो गाज्रि गुजिनो मानसिफोराबो गाज्रि सानो साननायफोरालाय सानबाय थादोंसै माथो खालायबावनो बेमारि मानसिखौ मदद खालायदों जानो गोसो दं होननायखाय लाबोबाय आरो नोंसोरखौलाय माथो बुंबावनो गावबा गावानो गोरोंखाबालाय नोंहासो मानसिफोरजों मिनिजागोन गाज्रि होनजागोन मालाय हौवानि न'आव हारसिं थांबाय थानाया हिनजावबो गैजा रोंखाया मानसिफोराबो गाज्रि होननानै बुंखायो नोंहासो बदनाम जागोन नोंखौसो मिनिगोन मानसिफोरा नोंखौसो माबा होनगोन जोंहालाय मासि जोंहालाय बुंनो गोनांखौ बुंबाय आरो मानसिफोर बुंनायखौ खोमा होआ आङो माने दे खोथाफोरानो बांद्राय गिदिर मायबा खालायजानायबा मोजांसो मोनगौमोन आं बिखौ सानि बेनाबो आखलानो गाज्रिखा बेनिखायनो हौवा हारसिं थानाय मिथिनानैनो हौवा हारसिं थाग्रा मानसिनि न'खरफोराव थानो जाबाय थायो हौवाफोरखौल' सिनायथारो हौवा फाग्लिसोखा मानसिया बेनिखायनो नुवाखै खां माबोरै थांदों मालाय हौवानि न'आव बेफोरबायदि एसेबां गाज्रि सिख्ला नुवाखैमोन आङो हौवा फाग्ला हौवाफोरजोंल' बासथाबबाय थानो नागिरो बे बेमारिखौबो गारबावा मुगैल'सो मोनबाय आं बिनि साननाय हनायफोरखौ मानसिखौनो मेगन थाइसेजों नायनो हाया माबा खाथिजों फैबानो सुवासो मोनखायो खाथिफोरावनो थानो बायो आं बे हाबिलानि सुवासो मानसियानो मा जाखो आबा मानो गाबखौ नों बेबायदि बाबा मानो गाबदों गासैबो खतम जाजोब्बाय गासैबो जोबजोब्बाय जेबो गैला माथो जाखो आबा रादाय मानो गाबखौ बुंलाय मा जादों मायबा जादों नामा ना दखानफोराव मायबा जादों जेबो जायाखै दखानाव होमब्लालाय माथो जादों मानो गाबखौ बेबायदि बाबा मा जामारदों खिथालाय मानो बेबायदि गाबदों नोङो आइ लैथो गोसोफोरासो दलब गिजोब्बाय आंहा मा जादों गामबायल' थागोन नामा बुंनाय मा जादों आयै माबा गुदिनिफ्राय फन फैदोंमोन ओजों मेन अफिस माबानिफ्राय आरो बुंदों बेनिफ्राय फन खालायनानै आबा गुदाला
मोजाङै बुंनाय मा जादों गुथाला आयै बिसोर बुंदों गुथाला गैला होननानै बिसोर बुंदों गुथाला थैबाय होननानै डेड बडिखौ मोनाखै होनना बुंदों अबावबा आं मा बुंनो आयै बेबायदि होननानै बुंहरदों आंनि फिसालाखौ गैला होनना बुंहरदों आयै आयै मा बुंदों बेबायदि जानो हाया नङा बेबायदि जानो हाया बिसोर बुंहरबानो जागोन नामा मा थैबाय बेलाय आंनि फिसौलायालाय नङा बिसोर बेबायदि लांनानै आंनि फिसौलाखौ बुथारना हरबा जागोन नामा जाया बेबायदि नङा आरो मोजाङै रायलायहरबानाय मा बुंदों बिसोरो आंबो बुजिस' हायाखै हमस' हायाखै बिसोरो मानो बिदि बुंहरखो सिक्रेट मिसनाव थांनो होननाया बेयावनो अबावबा जंगलाव बेबायदि थैदों होननानै मिथिदोंनो बिसोरखौ जेसेबां एंगारहरदोंमोन गासैबो थैजोबदोंनो बिनि लोगोआवनो जोंहा बाबायाबो दंमोन आबाया गुथालाबो बिसोरो थांदोंमोन खैजोनबा 10-15 जनसो थांदोंमोननो गासैबो थैजोबदोंनो आबायाबो बिसोरजोंनो लोगोसे दंफायोमोन नङा जाया बेबायदि जानो हाया आंनि फिसौला गुथाला बेबायदि थैनो हाया बेबायदि बुथारनो हाया आंनि फिसौलाखौ थैयाखै बियो जानो हाया बियो आबो गुथाल नङा बियो नंखायसो नों जोंफोरखौ बेबायदि गारना थांनो हाया आबो गुथाल सोर पापिफोर आंनि फिसालाखौ बेबायदि खालायखो नङा बियो जानो हाया आंनि फिसालाया फैफिनगोन होनना बुंदोंमोन बेबायदि ससेयावनो बियो बेबायदि जोंफोरखौ गारना लांनो बेबायदि गारना लांनो हाया जोंफोरखौ आबौ नों फैफिननांगोन आबौ नों फैफिननांगोन आं फोथाया नोङो थैयाखै आबौ आदा मा जाखो रनि फंबाय आदा जोंहानि माने आइराखिखौ नुदोंमोन नामा जोंहानि गथ'खौ आइराखिखौ रानिखौ नुदोंमोन नामा आदा आइराखिखौथ' नुवाखै आङो माने मा जादों आं हमनो हायासै आइराखिखौ मानो नागिरखो नों लाबाय थायोमोन माथो आइराखिखौ आंथ' लायोमोन र' आदा ओमफ्राय आं बायजोआव थांनो होननानै दसे आङो गारबोदोंमोन बै आं जेराव फिखा बियो बे जायगायावनो माने एसे माबा बनानै आं दोनदोंमोन बिखौ औ बेनिफ्राय दा आं थांनानै नायहैबा गथ'आ गैया बेबायदिलाय माब्रैथो गैया जानो हागौ ने सोरबा लांफ्लांबायसो बेनोथ' आं बेखौथ' साननानै गिदों आदा सोरबा लांबाय नामा इबा आंथ' मेगनबो गैला नुनो जेनेबा मोनथियासैबो नुवासैबो नों नुदोंमोन नामा आदा आइराखिखौ सोरबा बिदि लाना थांनाय आंथ' नुवाखैलै फंबाय रनि नुवाखै आदा आं दा गथ'खौ बबाव नागिरनो आदा आंखौ एसे मदद खालायना आदा आंजों नागिरनो थौफा माने आं दाथ' आंना कास्टमार दंलै रनि फंबाय र' दसे नेनाय नों आं दसे उनाव थांगोन औ नों जोंफोरखौ बेबायदि गानना थाहैनो हाया आबा गुथाल नोंना बिफा नोंनो आं बेसो बुंदोंमोन फिसाज्लाखौ एंगार हरनाङा सासेल' फिसाज्ला होननानै मा जायो मा मायो बेफोर साख्रिखौ आं मावनोखौनो लुबैखाया मावनो होनोनो दा मोनबायना फिसाज्लाया गोमाना लानांबाय एंगार हरनो नागिरखायाखैमोन आङो बेनिखायनो नोंनो दानिया बुंनायाव हना
होआ होननानै नोंसोरनो बयबो थांनो होदों बिखौ बेनिखायनो साहस मोनदों बियो थांनानै दिनै दा नायबा दा फिसालाखौ नायदों दा अबाव नुनो मोनगोन नोङो फिसाज्लाखौ बेंगार होननानै दा नायनो गोसोबाबो मोननाय नंला अबाव मोनगोन आं फिसाज्लाखौ मोनगोन नामा এই রুক এইটো আমার চলি হয় আমার চলি এই কত লৈ গৈছে আমার চলিটো এই সুর এই শুন এই আমার চলি হয়তো আমার আইরাকি হয়তো এই এইটো আমার চলি এই কত লৈ গৈছা এই রুক হাল্লা মচাই দিম মই এই সুর এই আমার চলিটো লৈ গেছি बे गथ'आ बे भिखारिसो नामा ওই কি করে হে আপনি এই আমার চলিটো আপনি কত লৈ যায় এনকে সুরর নিচিনাকে কি আপনার চলি এই আপনার ভিখারি বুড়া মানুষ কি চলি হব এইটো আপনার নহয় এ কি কথা কই হে আপনি কি বুড়া ভিক্ষারি চলি হবা নরে নেকি আমার চলিটো আমার রনির চলিটো এই তাতে গেলামাল দোকানখান আছে যে কিবা হর আৰু কম্পিউটার দোকানখান আছে যে তাৰে ওচৰতে আমাৰ আইৰাখিয়ে থাকে আমাৰ ৰনিয়ে থাকে ভিক্ষা মাগি খাই কানা মানুহটো এই মানুহটো কানা কাৰণে তই চলিটো চুৰ কৰি আনছা হা চুৰ চালি আমি সে কত বিয়েছের মোর হে চলিটো একে না মানুহে পাপ লাগবো মিছা কথা কলি গম পাবি দে আমাৰে চলিটো ইতি চিঞৰি আটাপাৰি কেছ কৰিম মই চালা গম পা নাই এই এৰিয়াত চবে জানে এইটো চলি আমাৰ বুলি এই দোকানী গেলে চব চিনি পায় এইটো আইৰাখি বুলি এই দোকানে চবে চিনি পায় আমাৰ চলি বুলি কিনে কাৰ চলিবোৰ ৰাস্তাত পাই কিনে চুৰ কৰি আনছা হয় নেকি আপনার চলি যদি আপনি রাস্তাত কেউ ফেরা থৈছি যিয়ে নহওক ই আমাৰ চলি আৰু ৰনিকানা মানুহ ক'ৰবাত যাব পাৰে ফটকে চলিটো এৰি কিনে সেই বুলি চলিটো চুৰ কৰি লৈ আনবি নেকি দিয়ক আমাৰহে চলিটো ভিখারি হাত খাবাটো নাপায়ে খাবা নাপা আৰু চলি পুই ভাইছা আমি খাবা পাওঁ বা নাপাওঁ আমি চলি পুহিম আমাৰ ইচ্ছা আপুনি বেছি হাল্লা কৰি নাথাকিব নহ'লে পুলিচক জনাই দিম গম পাব কিন্তু আমাৰ চলি চুৰ কৰা বুলি ভিখারি নিচে ভিখারি গত ফিন ফিদों थैगोन नोंनि गथ'आ नोंसिनि गथ'आ मोनजायनि ভিখারি মরভ চলি ফুখাই খাবা নাপাই মরভ আপনার চলি হ'ব দিয়ক কোনে মৰে কোনে যায় ভগৱানেহে জানে আপুনি লেকচাৰ নিদিব খাবা পালেও নাপালেও আমাৰ লগত থাকো আমাৰ চলি ভিখারিসो बिना जायो मालायनियाव आरो गथ' फिनो फैदों मोनजारोङिफोर थुइ আরে মাইনাটো আইরাকি কত রনি কত রনি তো রাস্তাতে এৰি গেছিল নাকি সি কানা মানুহ সি ক'ৰবাত পেচাব কৰবা গেছিল নেকি দোকানে কিবা আনবা তোক এৰি থৈ গেছিল এই আৰু তিৰিটো উঠাই লৈ আনলাক চি বল আমি রনির তাতে যাওঁ বল আজি কথাই বেয়া হলো মই দেখা নাপি এই রনি পাগলা হৈ গেলে পাগলা आइराखि नोंखौ अबाव नागिरनो मोनबावनो गैला नोंखौ मोनला आङो आइम सरि नोंखौ खोमाफिनबाय आङो खोमाफिनना लाबाय मिथिला आरो नोंखौ गाज्रि मानसियासो लांबायना सोर लांबाय दा मा खालायगोन लांनानै आंहा इसोरनिसिम बेनो मोनसे खावलायनाय जाय नोंखौ लांदों बे मोजाङै नोंखौ फेदेरदों फोलावदों अननानै लाखिथों बेनो आंनि खावलायनाय इसोरनिसिम नोंखौ जाहाथे मोजाङै अननानै लाखियो नोंनो अननाय होयो जायखियानो नोंखौ लाङा मानो नोंखौ अननानै लाखिथों ৰনি চাহ মই কাক লৈ আনছো চাচোন হ'ব দে এইপিনে আছোন কান্দবা নালাগে আৰু চাচোন চাহ এইটো কোনি খুৰা আপুনি একো নাজানে মোৰ কি হৈ আছে আইৰাখিয়ে নাই আইৰাখি কোনোবা লৈ গেল বুজি পাইছো চাচোন চাহ এইটো কোনি হা এইটোৱে আইৰাখি আমাৰ মাইনাটো এইটোৱে মই আনলো আপুনি সঁচা কৈছে খুৰা আইৰাখিয়ে रानी अबाव थांदोंमोन नों रानी सना आइराखि ইয়াক এজন মাইকীয়ে চুৰ কৰি লৈ গৈছে এই জাগাৰ পৰা মই দেখি কিনে খেদি লৈ আনছো মই নহ'লে আজি আইৰাখিক নাপালোহে আৰু আমি দেখাই নাপালো থেংক ইউ খুৰা মোৰ যে কিমান ভয় লাগি আছিল মই পাগলাই হৈ গৈছিলো বিচাৰি পোৱা নাছিলো মই ভাবছিলো মই আৰু আইৰাখিক দেখাই নাপাম খুৰা ভগৱানৰ কৃপা আমি আইৰাখিক ঘূৰাই পালো নহ'লেতো আৰু দেখাই নাপালো হয় আমি তাইক সেই মাইকীজন লৈ গেলি খুৰা কিমান ভয় লাগি আছিল মোৰ অলে रानी आइराखि नोंखौ बेबायदि हारसिं गारना थांला दे आं दे सरि बेबायदि गोरोन्थि आरो आं माब्लाबाबो मावफिनला